क'क्राझारनि दुखुनांथाव जाथाय रायमना नेशनेल पार्कआव गुलि गावनायनि जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला रायमना नेशनेल पार्कनि कसुगाव हाग्रा बिफाननि आथियाबारि सोनाब रेन्जनि सिङाव भारत भुटान सीमानि सेराव थानाय सरलपारानि गुदु हाग्रायाव बिफां दाननो थाखाय फैनाय सासे सुबुङा हाग्रा रैखाथि मावफारियाफोरजों मोगा-मोगि जायो। दाङाबाजिनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खोमानाय सुबुंखौ फुंखा बसुमतारी होनना सिनायथि मोननाय जादों। क'क्राझारनि दुखुनांथाव जाथाय रायमना नेशनेल पार्कआव गुलि गावनायनि जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला रायमना नेशनेल पार्कनि कसुगाव हाग्रा बिफाननि आथियाबारि सोनाब रेन्जनि सिङाव भारत भुटान सीमानि सेराव थानाय सरलपारानि गुदु हाग्रायाव बिफां दाननो थाखाय फैनाय सासे सुबुङा हाग्रा रैखाथि मावफारियाफोरजों मोगा-मोगि जायो। दाङाबाजिनि समाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा गुलि गावदोंमोन, जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खोमानाय सुबुंखौ फुंखा बसुमतारी होनना सिनायथि मोननाय जादों।